सोरथो दंफैयो? आं गोसोनायसो दंफैयो। सोर गोसोनाय बेलाय माब्लानिफ्राय गोसोनाय? खोबसे ब्र' नंगौ खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ बरायबावनाय जाबाय। दायो आङो नोंथांमोननो जोबोद इम्परटेन्ट गोनांथि भिडिअ नोंथांमोननोहाय फाथायनो थांगासिनो दङ। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। दायो जोंनि बर' मानसि एबा बर' आइजो हाबा जाखानाय आसामनिफ्राय एबा बड'लेण्डनिफ्राय बिसाय गारनानै फैनाय बेंगलरावहाय देहा फालांगि खालामफैनाय। दायो बिनि मिटिंआ मैया जानानै थांबाय बेंगलर बर' वेलफेयार एस'सिएशनावहाय। दा आं बे भिडिअखौहाय नोंथांमोननो शेयार खालामनो सानबाय। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो सिनायनानै ला बियो बबे गामिनि। आंथ' मिथिनो मोन्दों बेंटल आरो गसाइगावल' होननानै मिथिनो मोन्दों। बिसोरनि मुङानो जाबाय रंजालि आरो सुस्मिता। आरो बिसोरखौ आङो मिथिनो मोनो गामियाव फिसाय गारनानै फैनाय जाबाय। आरो बियो सिगांबो बेंगलर बर' एस'सिएशनजों तामिलनाडुनिफ्राय हमनानै लायजानाय आरो फिसायनो दैथाय हरजानाय मानसि बे रंजालि होननाय नामा। दा आङो बिसोरनि भिडिअखौ नोंथांमोननो देखायलांनो थांगासिनो दङ। नोंथांमोना नायलांबानो जाबाय। दा बिसोरखौ रावबो जोंनि बर'नि आफादा सामलायनो हायाखै। लावथि होनानै एबा साजा होनानै एबा साइन लाखिनानै एबा स्टेटमेन्ट लानानै रावबो सोंनो हायाखै बिसोरखौ। ओरैबायदि मुंदांखा नामजादा बिसोरो बेंगलरावहाय। आङो नोंथांमोननो बिसोरनि भिडिअखौ खिन्थानो थांगासिनो दं। बिसोरखौ मिथिनो मोननाय बायदिब्ला बिसोरनि रुमाव बिसोर थानायाव ओरैबायदि सेंग्राफोर फैयो, ओरैबायदि सेंग्राफोर फैयो, बर'बो फैयो, हारसाबो फैयो, बांगालबो फैयो, पाकिस्तान फैयो बिसोरनि रुमावहाय। ओमफ्राय दिनैहाय आङो बिसोरखौ मिथिनो मोनबाय बिसोरो देहा फालांगि खालामो होननानैहाय। मिथिबायना रायजो राजा नोंथांमोना जोंनि बर'फ्रा गुबुनाव मा मावनो जायो, जोंनि बर'नि मान सन्मानखौ मा दिखोनो नागिरदों नोंथांमोना सानदोंना? माखासे खोथाखौ आङो दालासाव नोंथांमोननो खिन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना लाग्रो। बिसोरो मा खालामो, मा मावो, सोरजों थायो, सोरजों उन्दुयो। नाथाय बिसोरो सानैजों रुम मोनसेयावनो थायो, खथ्राल' आलदा। मिथिबायना? ओरैबायदि लासिं सिं। हयथ' बे खामानि मावग्राफ्रा आंखौ सिनायै जानो हागौ इउटुबार हिसाबैहाय, नाथाय पाब्लिक हिसाबै बिसोरो आंखौ सिनाया। नोंथांमोना आं खिन्थागासिनो दङ। आं थांगौमोन मैयानि मिटिङाव आं थांगौमोन, नाथाय आं लोगो मोनैयावसो आं बेयाव थाबथानानै थादों। नङाब्ला बिसोरखौ आं मिटिङावनो भिडिअ खालामगौमोन, लाइभ खालामगौमोन, नोंथांमोननो देखायगौमोन। मिथिबायना? नोंथांमोना बिसोरनि भिडिअखौ नायग्रो, ओमफ्राय जाज खालाम। रंजालि दरा खेंलाय जुदि मोजां रायलायनोबा दरा खेंसाय मोजां रायलाय। दरा खेंसाय सोरथो दंफैयो? आं गोसोनायसो दंफैयो। सोर गोसोनाय बेलाय माला फैजाखो? माब्लानिफ्राय गोसोनाय? खोबसे ब्र' नंगौ बेवथा र' बेवथा र' नों बेवथा अरे सिङाव फैलाय। कब से चल रहा था ब्रो? क्या हुआ? नहीं हुआ नहीं है, कुछ नहीं है, जस्ट बात करने के लिए आया है हम लोग। कब से? नहीं ब्रो, मेरा फ्रेंड है, बेस्ट फ्रेंड है। बेस्ट फ्रेंड है, मतलब रिलेशनशिप में नहीं है? हाँ, रिलेशनशिप में है। कितना दिन हो गया? ऐसा हम लोग को हो रहा है। कितना दिन हो गया ब्रो बहुत दिन। कितना दिन हुआ है? कब से? उसको पूछो, आपका फ्रेंड। बोलो नहीं, उसके बाद रुको तुम इधर रहो ना। ओके ठीक है मैं उधर ही हूँ। बोलो उसको। कहाँ से हो आप? गुवाहाटी से। गुवाहाटी से है। हम भी गुवाहाटी से है। ओके। इसके बाद जो रिलेशन हुआ है ना, यही है। मैं आपसे जानना चाहता हूँ कितना दिन हो गया? आपका फ्रेंड से पूछो भैया। फ्रेंड से नहीं है, ये मेरा घर का आदमी है। ठीक है, ओके। घर के आदमी है। मैं इसलिए आया हूँ। ठीक है, घर का आदमी है, मैं इसलिए आया हूँ। कितना दिन हो गया इधर? नहीं, बैंगलोर में कितने साल हो गए? मेरा बेंगलुरु में 2 इयर्स हो गए। 2 years हो गया। किधर गया वो? किधर ठंबा है? और उसमें कौन है? इसमें कौन है? बोलो उसको पे। उसमें और कौन है? बोलो।
बुलाओ उसको, उठाओ उसके बाद क्या बोलते हैं अब रोज उठाओ, एक्चुअली देखना चाहता है मैं। नहीं आता है। कब से आ रहा था तुम यहाँ पे? रुको मैं पूछ रहा हूँ। मतलब रिलेशन है, रिलेशन के बारे में मेरे को अच्छी तरह से मालूम होना ओके चाहिए। ओके ठीक है, रिलेशन कैसे हो रहा है कैसे नहीं हो रहा है, फ्यूचर क्या करना चाहता है, Okay. टाइम पास है। नहीं। टाइम पास तो मेरे सामने बिल्कुल नहीं होगा, नहीं टाइम पास हो ही नहीं नहीं हो ही नहीं सकता है। हाँ। इनका बैकग्राउंड मालूम है, घर में क्या क्या है क्या क्या नहीं है, क्या क्या है, इनका बैकग्राउंड मालूम है तेरे को? पूछो। मालूम नहीं है ना? मालूम है। जो थोड़ा देर पहले बात नहीं। किया था, मैं बात किया था, Okay. तो मेरे को आपका वॉइस थोड़ा सा सुनने को मिला है। ठीक है, इसलिए मैं इनका सब कुछ मालूम होना है, ओके फ्यूचर कैसे होना है, ये सब कुछ मेरे को अच्छी तरह से मालूम होना है। ओके ठीक है, टाइम पास मेरे सामने बिल्कुल नहीं होगा। इसके अंदर कौन है बोलो? ठीक है, सुष्मी टाइम पास तो मेरा सामने बिल्कुल नहीं होगा भाई। अच्छे से बात करो। ठीक है, टाइम पास मेरा सामने बिल्कुल कभी नहीं हो ही नहीं सकता है। ठीक है, टाइम पास तो बिल्कुल मेरे सामने हो ही नहीं सकता है। हाँ ये तो पता है। राइट लाइट डाल ठीक है। ना ये तो बाहर है, हाँ? ये बेंगलोर है, चल सकता है, मजा रहा माने ये हो सकता है। ठीक ये है, कब से चल रहा था, उसको देखने के लिए आया था मैं। ठीक है, ए उन्हें सॉरी यार, ऐसा एक- चीज तो बिल्कुल नहीं कब से होगा। चल रहा था राइट तुम्हारा साथ, कब से चल रहा था। एवन ये मेरे साथ रिलेशन था, Okay. जस्ट एक हफ्ता पहले तुमने आया है यहाँ पे बीच में, ओके तुमने घुसा था। ठीक है, उसका बैकग्राउंड में क्या क्या है तुम कुछ मालूम है? बताओ थोड़ा कुछ। नहीं बैकग्राउंड में मेरे को कुछ मालूम नहीं है ब्रो। उसका एक बच्चा भी है, मालूम है तुमको? नहीं ऐसा वो शादीशुदा है। हाँ मालूम है बोल रहे हैं। मोनसे खोथा नङालै, समझ गए जे जेबो नङा, जास्ट समझ मोनसे खोथा आं बुंदों, जाहादा बेबायदि खालामदों सोलिया। होगा ना? आं बेखौहाय लाजियाखै फावरावहाय मिथिखायो नोङो बेजों रायलायो बाथ्राखौ खोनासंग्रोलाय। लाइट हो उन हो। नोङो बेजों गोसोथोलायो होननानै मिथियोना मिथिया? मिथियो जोंलाय माथो होननो हानाय। बेजों गोसोथोलायो होननानै मिथियोमोन दा? नोंनि खाथियाव मानो बियो अफेनलि बेफोरबायदि खामानि मानो मावनो मोनदों? नोंनि खाथियाव मानो फैनो मोनदों? हा? नोंथ' बिनि क्ल'ज फ्रेन्ड, नोंनि खाथियाव मानो फैनो मोनदों बियो? मा फैनो मोनो? नोङो बिनि लोगो, मिथिबाय ना? नोङो बिनि लोगो। खोनासं, मा जादों बिसोरो मा खालामनो सुसुबे? आङो अनारनो खोन्थाहैदों। अनारनो खोन्थालागि दा खोन्था, मिथिबाय ना? जों बिसोर सानैखौ सासे गुवाहाटीनि हारसा हौवाजों उन्दुनाय लोगो मोनहैबावखाबाय। थेवबो जोंनि बर' हौवाफोरखौ लाजिया नोंसोरो हिनजावफोरनि रुमाव फैनो। जों बर' हौवाफ्रासो लाजिनांगौ, गुबुन हारिनि हौवाफ्रा लाजिनाङा बिसिनि रुमाव थांनो। मिथिबाय ना? ओरैबायदि लाजिनो रोङै हिनजावफोर बिसोर। दा जोंनि बेंगलर बर' एस'सिएसनाबो बिसोरखौ मैया मिटिं लालाबो, स्टेटमेन्ट लालाबो, बिसोरनिफ्राय जेबो बाथ्रा दिहुननो हायाखै। आंथ' सानो बेबायदि मानसिखौ होनांसिगौ आरो गोजौ फाथायहरनांगौ, अब्लासो ना जोंनि बर' आइजोफ्रा गिगोन। बेसे सहायावनो, बेसे सैज्य खालामबावनो, सानसेयावनो साथाम साब्रै साबानि हिनजाव खानायनि फन फैसै जोंनियाव। नै आं रागा जोंनानैसो बानायदों भिडिअखौ, महरफोरखौ दस्रा नुगोन जानो हागौ। मिथिबायना? जों बर' हौवाफ्रा एबा सेंग्राफ्रासो दायबाव, गुबुन हारिनि हौवाफ्रा बिसिनि रुमाव हाबनानै थाफैदों, उन्दुफैदों, फेन्दा खेबफैदों, जेबो दाय गैया। जों बर' हौवाफ्रासो दायबाव। ओरैबायदि लासिंसिं जोंनि बर' मानसिफ्रा बेंगलराव थाफैनांगौ। आरो ड्राग्स जाग्रा सेंग्राफोर दं जोंनि बर' मानसिफोर। आं दहाय भिडिअ खांबाय, बेखौहाय नोंथांमोना नायनानै गावबा गावनि मानसिखौ लिंहरना लाबानो जाबाय। आं बारा गोबावबो खोथा बुंनो गोसोला, बिराद रागा जोंना बिसिनि खोथाफोरखौ आरो स्टेटमेन्टफोरखौ खोनानानैहाय। बेखिनियावनो आं भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय। नोंथांमोना शेयार खालामनांगौ बे भिडिअखौ, मिथिबायना? My name is Anjali Nazare, village Kokrazar, district Kokrazar, village Tumbazar. बर' सोलोंसालिनिफ्राय जोंखौहाय मोनसे प्रब्लेमनि थाखाय बेयावहाय लाबोबाय, सावरायलायनाय जाबाय आरो नेक्स्ट टाइम बेफोरबायदि खामानिखौ मावला होननानै आं रिकुवेस्ट खालामबाय। न'आव थांनाय फारसे आङो न'आवहाय डिसेम्बराव थांगोन। दे सुस्मिता नार्जारी, विलेज खासलाबारि, डिस्ट्रिक्ट क'क्राझार, बिटिआर आसाम।
आं 2 डिसेम्बराव थांदों दे